लोगोफोर दिनैनि ब्लगा न' सिंनिफ्रायनो जागायजेनबाय लोगोसे जोङो न'खौ खालि खालामना गालांनोसै एनिथिं एमजे आंनि रुमखौ फोसाबदों एसे सैमा टेम्पालिया हाबदोंमोन नालाय बे टेम्पालिया नैबे टेम्पालि नों ओंखाम मोनजायाखै दा टेम्पालि ओरै फैलाय ओंखाम मोनजायाखै दाहाय नों बेसेबां जानाय टेम्पालि ओरै फैलाय टेम्पालि फै बे आरोखि न'खौ नेबाय था गरमखाय थानो हायाखै दा बेफोरबायदिनो जोंबो देरहासार इस्लारि बेखौ लोगो लाहैनो जों हादानाव मोननैसो लटारि फानहैनि मोननैसो माने कयेकटा जाखिनि हायो दिनै फानहैनो नाजादों लोगोसे नै बेजोंसो आरि लांनायसै दिनैहाय बेंगलारिया बेंगलावहाय आरि लांनायसै बे गारिजोंबान बेंगलावहाय थांनायसै माने जों हादानाव थांगोन हादानाव माने ओरैहाय सानदों लाइमुथियाव हाबनो सानदों गोबोरखि ओमफ्राय अदालगुरि हा मारिदो दे बिथाङा नै दरजा उल्था मारि खाथारदो थ' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर दान्दिसे साफागुरिनिफ्राय फैयै दा हादान अदालगुरि आं हादानाव मोनसे खुमब्रा गायना दोनदोंमोन नालाय अदालगुरि हाग्रायाव नैलाय ओरैबायदि थायदों थाइसे लांनायसै नै बेफोरबायदि आरोखि आंनि जोब गासैबो आंनि जोब ओमफ्राय सिबिंबो दङ बै ओइलाय खोन्थानि र' आं हादानावसो दं हादानाव फैदों ओरैबायदि मोजांखा माने बावहाय बै खन्द'आवहाय ओरैहाय बै ससेयावहाय एबेक्सनबो जादोंमोन आवगोलोहाय दा मा अबस्था जाना दङथाय लामा गैयामोन आरोखि नै दा लामा जाबाय एसे मोजांबो जाबाय बावहाय गय बारि बागान एसे थालिरनि अबस्था नुबाय बायहां हनै ओमफ्राय सिबिंखौ नायदो सिबिं आरोखि ना ओरैबायदि मोजांखा हादानाव ओरैबायदि मोजां माने नोंबा नों आंबा आं बिदि नङा ओरैबायदि अनलायनाया ओरैबायदि मोजांखा बै थालिदाखौ माथो फानगोन ना मागोन थालिदा गोथावथार नुहुरखाबायलै खुमब्रायाबा हले नै आं गायना दोननाय खुमब्राया गुफुरल' नुहुरखायो दा खुमब्राया बेफोरबायदि आरोखि हादानाव बेफोरबायदि दखान फिसा थायोब्ला बिराद मजा जायो मजा हादाननि मजायानो एसे आलादा एसे साहा लोंग्रोना लानो नैलायथो थालिरा ओरैबायदि मजा माने बेफोर थालिरखौ थाइसेयाव नोङो 20 थाखा गाहाम होनानै जाब्लाबो लस गैया जेबो मुलि सारनाय गैया मानाय गैया ओरैहाय थालिर बागान जोब गय बारि बागान जोब नै बेफोरबायदि आरोखि आयु मोजां जादों औ नै मैथाया बोराय जोबनानै दं जाखानो बाखासै बिसोरो टाउनाव थाग्राफ्राना बेफोरखौ बायना जानानै आगोर मोना मुथा 10 थाखा होनानै मैथाफोरा नै बोराय फबनानै दं फिथाइ थाइबाय ओमफ्राय ओरैबायदि थागुना गायदों बे आरोखि बैनि बेयावबो दं खुमब्रा मैथाखौ जामालाय बेसे जानाय नङा होमबा ओरैबायदिखा नै नुबाय दा मैथाया मेजेम जासिगोन खिन्थु गोथाव जासिगोन सिबिंखौ नायहैनि आं एसे हनै सिबिं एसे बिराद गोबावनि उनावहाय फैदों सिबिं खुबैनाय जायथु नङाबा खुबैदोंगोनलै मैगंथ' बिसिनि ओरै सेरजों गिदिंना थांसै इन्दि दं माबा माबि दं हादानाव मावख्रुबनानै जायाब्लानो उफाय गैया सिबिंखौ नायनो एसे आंनि सिबिं बा मोजां जादोंथ' बे आरोखि ओरैबायदि मद' लुखा नैबे ओरैबायदि बैसिम खुबैदों ओमफ्राय बे आलादा ओमफ्राय ओरै आलादा बे सिबिङाना मेरौ
ओरैबो दं एसे सिबिं खुबैफैदों ओमफ्राय ओरैबो एसे खुबैफैदों उफाय गैया गय गायनो सानदों बेखौ एब्रावहाय मा खालामनो नायनोसै र' प्लट मोनसे गोलाव हाबाय सोमखा दङ हादानाव फैदो बेसेबा गोबावनि उनाव मा अबस्था जाखोलै होननानै गयबो एसे गायहोखाबाय नै गय फुलि गायजेनखाबाय बेखौ मेचिनजोंसो मारि फैनांसिगोन गुर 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 गुरनो थारुनबो दं थांनि एसे सा लोंहैनि दखानाव नेबाय थागोन बिसोर आंखौ दा बेफोरबायदि आरोखि वाव हादान जामालाय मा जानो गारियाव आराम गारि गाखोनो हागोन गारिया बोरैबा जाबाय मा जाखो खारो हरनाया माने ससेल' साजायोनो ए लासै लासै होदोरा पाइलटआ सोरनिफ्राय अट'ना नायदो उनजोंसो खोन्थानोसै आं दिनै हादान जामालाय मा जानो गारियाव माबायाव अट'जों मारि लांनो हायो बहाबा ओरैबायदि नै अट' ओरैबायदि अट'जोंसो होलांनोसै जोङो दा देरहाया सालायदों बेफोर जेसेबां लांदां जायगा नुदोंना थांनाय बोसोराव एभेक्सन बायदि खालामदोंमोन खालामनाया गभर्नमेन्टआ ओमफ्राय दा बेखौ बिसोरनि हा गैयिखौ नुनानै दा गासिखौबो GPSआव सोजोब्बाय आरोखि मोजां जादों दा गाज्रि होननानैथ' लाब गैया जायखिजाया GPSआव सोजोब्बाय बे गामिनि एसे कয়েকजनाव रायलायबाय मोजां मोनदों आरोखि बे एरिया मावना जानाय आबाद मावना जानाय ओरैबायदिखानो ट्रेक्टर हालेवनायाव सिबिंखौबा हले आं मानिबाय गुबुना बाद दे सिबिंखौ आं मानिबाय आरोखि अमा बेदरबो फानदों सोरां बाजारनि बिगोमाया नै नों खुलिफैजेनदोंमोन नामा सोरां बाजारखौ बेसे बोसोर जाखो आरो बे सोरां बाजारा खुलिजेननाय गलगथायाथ' बेसे गोजान दंबावथाय बिनिफ्राय मैदेरफोरनि उपद्रब जेबो गैया दाथ' बर्थमान जाया आरो सम सम फैयो माथो खालामनाय उफायथ' गैया नङा होमबा हादानाव थाबाय जेला बेखिनियाथ' जाखागोन सिबिंखौबा हले मानिबाय बे जायगायाव बेयाव आरोखि बाजार अमा बेदर नै बेबायदि आरोखि फिसा बाजार जाजेनो फैगोन बोसोराव बिराद गिदिर जागोनदां आवग्रिजोबखाबाय दा बेफोर न'फोरानिया बेफोरखौ बाजार गिदिर जागोन थिग जायगायावनो बाजार लाखादों आरामनो साइज खालामदों अमा जोबथारनायाव आं सफैबाय फुरा उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय दिनै गोबां बुस्थु लाबोदों थारुन लाबोदों मुला लाबोदों जिंखा लाबोदों हादानाव थांनानै ना मैगङा जोबनो थाङा देरहासार इस्लारिया लाबोगासिनो दङ बेखौ खोन्थाजोबनो हानाय नंला आं मोनसेल' जिनिस लाबोदों मुला नैबे आरोखि ना फुरा अर्गेनिक आरोखि बेयो आरोखि फुरा खुनु मुलिनि गैया ओंखायनो बेखौ आं मा खालामबाय डाइरेक्टनो आंनियाथ' बेनो माने बायदि मा ओंख्रिया थाब जासिनो ना माबायदिहाय थाब जासिनो आं बेखौसो नायखायो नै बेफोरबायदि रुदों आरोखि ना बेफोरबायदिल' रुदों आङो जेबो गैया एकदम सिम्पोल रुनाल' जायो बिदिखौ मा होननानै बुङो बानलु होबाय जेबो गैया बानलुल' एमजेया जानो हागोन ना हाया बेखौ आं मिथिदों आं नै बेफोरबायदि आरोखि लाइ रुनाय लाइथ' नङा मुला नै बिनि लोगोखौनो बेखौ मुला बेदरखौ दा होख्लायगोन बेखौ माजोंबा थ' लोगोफोर सफैबाय मोनानि 6टासिमहालागै हजोंनो दंमोन जोङो माने जेसेबां हायो एसेबां थाब फैनो नाजादों न'आव रावबो गैयामोन खालिमोन थ' ओंखायनो बाय बाय